Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दा नै आं दुगैखांबाय, खर' इरि सुबाय, सुखांबाय, देलायबाय, फ्रेश जाखांनानै दिनै बृहस्पतिबारबो नालाय आफा बोराइ बाथौनियाव नै आलारि बाथि फोजोंबाय, आरज गाबबाय मोजांनि थाखाय। आहा पार्मानेन्ट बाथौ गायसनाखैब्लाबो नै आं दिन बाराय लानानै बेयावनो आरज गाबो। दसे जिरायनानै रेस्ट लानाय नै बाराव आं खानायखौ फोरानबाय। मोजाङै रानबायानो नै आंना खानाया बुरजाद्रायबो नङा नालाय, रोजाद्रायबो नङा, गोबाद्रायबो नङा, मिडियामनि। माथो खालामबावनो, लुगैनाय बायदिथ' जाफुंजोबा। एसे नांबावगौमोन आरो आंनि थाखायब्ला, माथो खालामबावनो दालाय। लुगैयै बुरैबोलायबाय। गोदो सिख्लायावनो मोनखायासैब्ला दालाय आरो मानोथो नांबावगौ। नै दा आं खानायखौ हेबखोनोसै गोजौआव, मानो होनब्ला बिराद गरम। बेबायदि हगारनानै लानो हाया गरमनि थाखायनो। दा थांसै आं अमा आदार हैनो। नै दा जों अमा आदार हैनो थांनो नागिरदों। नै नायलाय आब'ना खला, आखाया नै बेना, मिथिबाय, ओरैबायदि थ' नै जोंना अमानो आदार हैनाय लामाया नै बेसे रिउ ग्रिन बरिया। जों अमाखौ खाथियाव खायाथ', गोजानावसो। टाउनबाबो जोंहा खाग्रा जायगा दङ। टाउनावलाय बोरै अमा लाखो साननो हागौ, नाथाय जायगा दंखायसो जों लादों। नै जोंना अमाया नै नायदो बिराद गोमोन जोंना अमाया, गोथाव नायलाय, गोथावथार, जादो गोलावथार नै अमाया जोंना। जा बेखाय जोंना अमानि जोलैया मोजां, गोलावखौ मोनदोंमोन। बेस्रा अमायाबो एकदम खतना जादों, बै समाव बेसे खतना जानानै थांबाय अन्थाव बाथाव। खननै अपारेसन जाबावनायसो अमायानो। सोरनिबा हाबायाव अमानि गोनांथि जादोंब्ला नै जोंनाव मोननो हागोन दे, खबर खालामबानो मोनगोन दे। देरखाबाय जोंनाबो अमाया नै। बाय बाय अमा, जा थांथ'नोसैलाय, जाथ'बाय थादो दे। दा नै अमा आदार हैनानै फैबाय जोङो, रायलाय होनलाय एसे गोबाव जाबाय। सफैलायबाय नै न'आव। दा नै मोनाबिलिनि जागायनोसैलाय। साहा लोङाबाथ' जाखाया। गाइखेर साहा लोंसै, फिसा सानैनो गाइखेर हरलिक्स मिक्स खालामना होनोसै। बेनि उनाव नेक्स्ट स्टाडि टाइम। गाइखेरा गरम जाहांबाय आंना, फिसाफोरनो खांनानै दोननोसै। बेनि उनाव आंनि साहा बानायनोसै। एसे एरायबानो लोगोफोर नै गाइखेरा गोदौफुथारसैमोन आंना, खुनुरुखुम बासायबाय। गोदौथ'वाखै होननानै एरायनो हाया, गाइखेर फुदुंबाथाय नेबाय थानांगौ जाखायो। दसेयावनो दसे गोदौफुबाथाय आरो खामानि। दा गोदौगासिनो दं नै, गाइखेरा जाबाय। दा नै आंना साहाया रेडि जाबाय, लोंनोसै आं, लोंना लाग्रोनोसै। नैबे आंनि मामि आरो आंनि बाबानि जाबाय। गोथाव जादोंथ', मानो गोथाव जाया जानो ना। गाइखेरनि साहा बयबो फुदुंनानै लोंनो रोंखागौ। गोदैयाबो एकदम पारफेक्ट। माथो खालामनो, गथ' गथाय दं हिसाबै दावरावआ जाखासिगोन। लोंखांनायनि उनाव उननि डिउटिया उनाव जालांसिगोन फारि फारि। गोथावानो। मामा मा आंनो मा पेन्सिल बक्स हरदों। सोर हरदों मा? सोर? बै सासे रोदोमोननि आमाया। औ बे हरदों। ए मोजांथ'।
नोंनि फेभरेट कालार नामा पेन्सिल बक्सा थेंक इउ होनासै मा आमाइखौ बिसिनाव थाङासै मोजां दे गाबोन स्कुलाव लांगोन मा मा दोनग्रा दङ अ मोजांथ' ओमफ्राय नै बाय रिजाल्ट दोनग्रा नायलाय बिथिं स्टेट दोनग्रा आयु बिथिङाव दं नों माबायदि मोनदों मा मोजां ना ओरैनो हर मामाखौ थेंक इउ बुं थेंक इउ मामा बुं ओरै सिदा हर नामा थेंक इउ मामा बुं दे आसा लोंखांबाय दे मा गाइखेर लोंदो नोंसोर दे गुसु जाबायथ' दा मा जालायखो मोनसे गोदान खबर जालायबाय ना गाबोन फिसालाया दाउ बेदर जानो बुंगासिनो दङ गाबोन जागोन ना बेखायनो आं दा लायनानै दोनफैनोसै खिन्थु बृहस्पतिबार मोनजाखाया थेवबो गाबोन हास्लाबनाय नङा बे हिसाबै आं दा लायनानै दोननोसै दसे उनाव थांसै मानि लाखाबाय नै दा बेदर लायनो थांसै जों नैबे मोदोम बेखौ हरदो दे औ आधा केजि लांसै गांखंखौ नांला एसे फिसा फिसा दानदो malah dari tempat taman lah, nah. Right now. Gula, terus tangan. बेदरखौ लानानै नै न'सिम सफैफिनबाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै था बाय बाय